BPF राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि बिथां नजय बर'नि सायाव खेंफोरथि एबा फिन जाथाय होदों फैला जे बरगयारि बिथाङा UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां फैला जे बरगयारि बिथाङा एबा जोंस्रां ब्रह्म बिथाङा बे समाव गोख्रों भाबै फिन जाथाय होदों नजय बर' बिथांनि बाथ्राखौ। नजय बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे फैला जे बरगयारि बिथाङा सम सम बिथाङा जे BPF राजखान्थि हान्जानि न'आव आलासि जाफैबाय थायो होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। बिथाङा आलासि जायो होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां नजय बर' बिथाङा आरो बे बाथ्राखौ लानानै फिन जाथाय होदों बिथां जोंस्रां ब्रह्म बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिथाङा मा बुजिनो, बेथ' उदालगुरिनिसो सासे सुबुं, उदालगुरिनिसो बिथाङा सासे सुबुं, नाथाय बिथाङा जोंनि ओनसोलाव जोङो सोरजों सोमोन्दो दं बेखौ बिथाङा जेबो बुजिनो हाया आरो मिन्थिया। बिथाङा मोनथिनाया गोनांथिथार जे बे समाव BPF राजखान्थि हान्जानि जे बिजाथि थानेश्वर बसुमतारीखौ जेब्ला बिजाथि महरै जेब्ला बे समाव फोसावदोंमोन, बे फोसावनायाव सियार बुख्रुबग्राया सोर? सियार बुख्रुबनाया BPF राजखान्थि हान्जानियानो बुख्रुबदोंमोन होननानै एबा नेवसिगारदोंमोन होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा। आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिदा फंबाय बायदि जों BPF राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरजोंनो न'खरनि सोमोन्दो बायदि जों थायो, न'खरनि बायदि जों बिथांमोनखौ सोमोन्दो लाखियो आरो बिथांमोना बाथ्रा बुंदों, खोथा होदों जे बे समाव जोंनिया BPF राजखान्थि हान्जानिया बिजाथि होदोंब्लाबो नाथाय आसिया नोंथांनाव थांगोन एबा फैला जे बरगयारियावनो थांगोन होननानै बाथ्रा एबा खोथा होदों। बेखौ नजय बर'आ मा मिथिनो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जे 44 नं मानास बिधान सभानि बिजाथि UPPL नि बिजाथि जोंस्रां ब्रह्म बिथाङा। नजय बर' बिथाङा बुंदों नोंथाङा BPF आव थांलाय फैलाय आलासि जाबाय थायो होननानै, मा बुंदों? BPF जों आंहा मोजां सोमोन्दो दं, बिदा फंबायनि सोमोन्दो दं, लोगोनि सोमोन्दो दं, बाय बाहागि जाथि खुरमानि सोमोन्दो दं। आङो BPF नाव थाङो, BPF नाबो आंनाव आलासि जानो फैयो। बेलाय मा गिदिर बाथ्रा जाखो, नङा होमबा? नजय दैमारियाथ' उदालगुरिनिसो मानसि, जोंनि मानासाव जे आङो BPF नि मानसिजों ओरैजाय बिदा फंबाय बायदि सोलिबियोबा बुजिनानै मोननो। दा गतिके मानास समस्तियाव BPF नि नेता कर्मिफ्रा थानेश्वर बसुमतारीखौसो रिजेक्ट खालामदों, सियार बुख्रुबदों, फैलाखौ नोंहा। बिथांमोना बुंदों जोंथ' मोजाङै सोलिलायखाग्रा बाय बाहागि बिदा फंबाय आलासि जालायलायखाग्रा, गतिके आसिया नोंनावनो थांगोन होननानै बुंदों।